खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं क'क्राझारनि पुलिस हान्जाया गौरां दैसा सेराव केम्प लुनानै थानाय NLFBनि सोद्रोमाफोरखौ केम्पखौ सिफायनानै गुबुन जायगायाव थाहैनो बिथोन होदों होनना खौरां मोन्दों। बे खामानिखौ मा जाहोननि थाखाय पुलिस हान्जाया हरखाबै गोख्रों एक्सन लादों आरो बे खामानिखौ सोरनि बिथोन होनायाव मावनाय जादों बेखौ दासिमाव रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि आसाम पुलिसआ गौरां दैसा साखाथिनि NLFB केम्पखौ नागारनानै थांनो हरखाबै बिथोन होनायखौ लानानै NLFB आफादनि गाहाय नेहाथारि फुंखा नार्जारीआ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों आरो NLFBनि सायाव राजनितिक फाव खालामदों होननानैबो बिथां नेहाथारिया बुंथिदों आरो बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो खावलायदों। नैथि रादाबाव दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफल बिलआव मैया BTRनि गाहाय खुंगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा रामफल बिलनि RNB गेलेग्रा फोथाराव बिरसिला गांनि गोसोखांथियाव गंसे मिनि स्टेडियाम लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों होनना खौरां मोन्दों। थारैनो बे रादाबा रामफल बिल ओनसोलनि खेला गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोरैनो रंजाथाव बाथ्रा आरो रामफल बिल ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव बाथ्रा। आरोबाव रामफल बिल ओनसोलावनो मैया सुक्रुबारनि दिनावनो सुजित नार्जारीनि गोसोखांथिनि मुङाव रामफल बिलआवनो गंसे अडिट'रियाम गायसननो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि मैयानि दिनावनो सेरफांगुरिनि नेपालपारायावबो गंसे डिजिटेल सिनेमा हल गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। थारैनो मैया सुक्रुबारनि दिना रामफल बिल आरो सेरफांगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव दिनमोन होनना बुंनो हायो मानोना सेरफांगुरि आरो रामफल मोननैजों नांजाबनाय जायगा। थामथि रादाबाव दं बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलिबाय थानाय गुनत्सव 2024 आव बर' बिजोंजों थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय इंराजि सोंथि बिलाइ होनानै बिजिरनाय हाबाफारिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो हेंथा होदों। मोनसे जथाय रादाब बिबुंसारनायनि गेजेरजों बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सोरखारनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। थाखो 5नि थाखाय सानखान्थि आरो बिगियान आयदाफोरनि बिजिरनायखौ थाबैनो बोखारनांगौ। फैबाय थानाय थाखो 6 सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय सोंथि बिलाइया बर', इंराजि, असमिया, बांला जानांगोन। प्रेस रिलिजआव बुंनाय जादों दि आसाम सोरखारा थाखो 6नि थाखाय सानखान्थि आरो बिगियाननि बिजाबफोरखौ इंराजि बिजोंनि सोलायै गुबुन रावनि बिजोङाव थिसननो थिरांथा लादोंमोन। बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जुथायै बर' बिजोंजों थाखो 10नि थाखाय सानखान्थि आरो बिगियान लाबोनायनि थांखिखौ गोख्रोङै हेंथा होदोंमोन आरो 29 आगस्ट 2023 खालि आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायलायनायनि उनाव मोननै रावारि इंराजि बर' रावखौ बाहायनो गनायथि होदोंमोन। ब्रैथि रादाबाव दं गिबियाव फालांगियारि गारि बिगोमाफोरजों लिंहरजानाय 48 घन्टा सोमावसारनायनि फिननायाव आसाम मटर वार्कार एस'सिएशनआ समखौ 24 घन्टासिम खमायनो थिरांथा लादों। गौथुमनि दैदेनगिरिफोर आरो रायजोनि हान्थामेला बिफाननि मावख'गिरिफोरनि गेजेराव गुवारै सावरायनायनि उनाव रायजो राजानि उसुबिदाखौ खम खालामनो थाखाय बे थिरांथायाव सौहैनाय जादोंमोन। 5 घन्टासिम सोलिनाय बे गोनांथार जथुम्माया मटर मावसाफोरनि गौथुमजों दैखांजानाय जिंगाफोर आरो बेफोरखौ सुस्रांनो थाखाय गोनां आगानफोरनि सायाव नोजोर होदोंमोन। हरतालखौ खम खालामनायनि थिरांथानि गुदि जाहोना दासिमबो मावफुंजानो गोनां आयेनमोन। हान्थामेला बिफाना गौथुमनि दैदेनगिरिफोरनो खोथा होदोंमोन दि सोरखारा बिसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोनांथार राहा लागोन। बाथि रादाबाव दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि नेपालपारायाव BTRनि मिशन बायदियै मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा डिजिटेल सिनेमा हलनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ लानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। बर'नि मुंदांखा फेस्ला सुंद' सावथुननि सानै फावखुंगुर अनिल नार्जारी आरो प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांमोनहा। खौरांगिरिनि सोंथियाव प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा गावसोरनि ओनसोल सेरफांगुरियावनो सिनेमा हल गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाया
जोबोद गोजोनथाव जादों होनना फोरमायनानै बिथाङा BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावहरदों। अनिल नार्जारी बिथाङाबो गावसोरनि ओनसोलाव बेबादि सिनेमा हल गायसननाया थारैनो बुंस'हायै गोजोननायनि रादाब होनानै बिथाङाबो बे गोजोनथाव खामानि मावनायनि थाखाय BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'निसिम साबायखर जासिहरदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।